हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बेवहाय गासै भेकेन्सिज दं 1004 टा 1004 टा भेकेन्सिज दं आसाम गभर्नमेन्टनि साख्रि PNRD एबा पंचायत एंड रूरल डेभलपमेन्टनि पोस्ट वाइज भेकेन्सिज जागोन दे बेयो माने गुबुन गुबुन पोस्टनि थाखाय जिथु भेकेन्सि बेबो गुबुन गुबुन जागोन नम्बर 1 दं एसिस्टेंट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार पंचायतनि बेवहाय 39 टा भेकेन्सिज दं नम्बर 2 एसिस्टेंट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार WNC होनना बुंदों बेवहाय 46 टा भेकेन्सिज दं एसिस्टेंट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार सिनियर ग्राम सेवक बेवहाय 88 टा भेकेन्सिज दं सैलारिफोरा 14,000 निफ्राय 60,500 नि गेजेराव मोनगोन जितु बेसिक पे होनना बुङो आरो जितु ग्रेड पे बेयो 7,600 मोनगोन बिनि उनाव गांव पंचायत सेक्रेटारि बेवहाय 578 टा भेकेन्सिज दं बिनि उनाव जूनियर एसिस्टेंट फर निउलि 5 क्रिएटेड JPs होनना बुंदों बेवहाय 10 टा भेकेन्सिज दं सैलारियाबो सेम जास्ट जितु बेसिक पे बेयो 5,600 जागोन टैक्स कलेक्टर कम रूट महरार बेवहाय 243 टा भेकेन्सिज दं सैलारिया सेम बेसिक पे 5,200 जागोन सो टोटल 1004 टा भेकेन्सिज दं सो मोनसे खोथा क्लियर खालामनानै आं बे जितु नोटिस बेयो शर्ट नोटिस दे फुल डिटेल्सखौ नोंथांमोना मोनजोबनाय नङा बेनि थाखाय बिथांमोना फुल डिटेल्सनि मोनसे नोटिफिकेशन आरो दिहुननो हागोन बा एडभार्टाइजमेन्ट मोनसे दिहुननो हागोन जो बेवहायसो फुल डिटेल्स थाजोबगोन बाट बे 100% सियर दे बे जितु साख्रि ओंखारनाय बेयो 100% रियेल बा 100% माने करेक्ट बेवहाय जेबो माने फेक होनना साननो हादों बेखौ जास्ट शर्ट नोटिसल' दिहुननो हादों जितु अनलाइन जानायनि सिगाङाव माने शर्ट नोटिस मोनसे दिहुननो हायोना SSCफोराव बेफोरबायदिनो दिहुननो हायो बेबो बेबायदिनो शर्ट नोटिस दिहुननो हादों 1004 टा भेकेन्सिज दङ बेनि उनाव जों जुदि कैटेगरी वाइज नायोब्ला माने जितु ST प्लेनफोरनि थाखाय बेसेबां बा गुबुन कैटेगरीनिफ्राय थाखाय बेसेबां आनरिजार्भआव बेसेबां सो बेखौ नायोब्ला एसिस्टेंट ब्लक डेभलपमेंट अफिसार पंचायतनि थाखाय जों मिथियो टोटल 39 टा भेकेन्सि दं आनरिजार्भ खालामनो हादों 15 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय रिजार्भ खालामनो हादों 5 टा बेबायदिनो ST प्लेनफोरनि थाखाय टोटल 4 टा भेकेन्सिज दं ओमफ्राय जितु वमेनफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय रिजार्भ खालामनो हादों मोनसे भेकेन्सि बेनि उनाव जों जुदि हाइस्टनिखौ नायोब्ला गांव पंचायत सेक्रेटारि बेनि थाखाय 578 टा भेकेन्सि दं आनरिजार्भ खालामनो हादों 220 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय रिजार्भ फर वमेन 166 टा अनलि 66 टा रिजार्भ खालामनो हादों हिन्जावसाफोरनि थाखाय बेबायदिनो जों जुदि STनिखौ नायोब्ला STनि थाखाय 58 टा रिजार्भ माने रिजार्भ खालामनो हादों आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 17 टा बेयाव जुनियर एसिस्टेंट PRI होनना बुंदों बेवहाय सरि बे टैक्स कलेक्टरखौ नायोना टैक्स कलेक्टराव 243 टा भेकेन्सिज दं आनरिजार्भ 93 टा हिन्जावसाफोरनि थाखाय रिजार्भ 28 टा ST प्लेनफोरनि थाखाय 24 टा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 7 टा रिजार्भ खालामना दोनदों स' दायो जों जुदि माने नायोब्ला बेवहाय आं अलरेडि बुंखादों बेयो शर्ट नोटिससो बेनि जितु फुल डिटेल्सनि मोनसे एक्सट्रा नोटिफिकेशन बिथांमोना दिहुननो हागोन बा एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना दिहुननो हागोन जेराव इडुकेशन क्वालिफिकेशन थागोन एज लिमिट थागोन माने गासैबो डिटेल्स थाजोबगोन नोंथांमोना माने वेट खालामब्लानो जाबाय बेखौ बिथांमोननि अफिशियेल वेबसाइट rural.assam.gov.in बेवहाय थांनानैबो नायनो हागोन होनना बुंदों द डिटेल्स अफ कैटेगरी वाइज रिजर्वेशन of post and complete advertisement in PDF format may be downloaded from website जितु बिथांमोननि जो अफिसियेल बेवहाय थांनानै डाउनलड खालामनो हागोन होनना बुंदों लास्ट डेटआ बेनि लास्ट डेटआ अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 17 सेप्टेम्बर 2020 माने बेवहाय क्लियर जाबाय दि बेनि जितु अनलाइन माने बे जितु एप्लाइ खालामनाय प्रसेस बेयो अनलाइनसो जागोन अफलाइन जानाय नङा आरो बेनि लास्ट डेटआ 17 सेप्टेम्बर 2020 स' नोंथांमोना वेट खालामब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बेनि फुल डिटेल्सनि मोनसे एक्सट्रा भिडिअ बानायबावनो हागोन आं स' बिथांमोननि जो अफिसियेल वेबसाइट बेवहाय थांनानै नायोब्ला मोनगोन होनना बुंदों बाट आं दासिम मोनथ'वाखै नालाय बेखायनो शर्ट नोटिसखौनो नोंथांमोननो दिन्थिना होबाय आं बुंनो हाबाय स' वेट खालामब्लानो जाबाय दे थ' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं